राजखान्थि हान्जाया नङा, नाथाय मोननै एनजिअआ बाख्नायजाथाव हाबाफारि मावदों। अदालगुरि जिल्लानि बैथा फाउन्डेसन आरो रस एनजिअनि बाख्नायजाथाव हाबाफारि। राजखान्थि हान्जाया नङा, नाथाय बे समाव अदालगुरि जिल्लानि टंला हालामनि बयजोंबो मिथिजानाय बैथा फाउन्डेसन आरो रस एनजिअ मुंनि मोननै एनजिअआ बाख्नायजाथाव हाबाफारि मावदों। मोननैबो एनजिअआ जथाय ओनसोलनि सा 10 रान्दि आइजोफोरनो साफायाव माजि दाउजो आरो मानै दाउला लकेल दाउ राननानै होयो, जाहाथे बिथांमोननि संसार जानाय आरो न'खर खुंनायाव एसेब्लाबो मदद जायो बेखौ नोजोर होनानै। लोगोसे मख'जाथावदि बे दाउखौ रानना होनायनि सिगां बिथांमोनखौ दाउखौ बिगियाननि आदबजों बोरै फिसिनांगौ बेनि फोरोंथाइ होग्रोनायजों लोगोसेयै दाउ दोनग्रा न' लुनो थिं राननानै होग्रोयो। आरो बेनि अनगायैबो बे मोननै एनजिअखौ गोबां गुबुन गुबुन बिथिङावबो खामानि मावफुंनायखौ नुनो मोननाय जादों। आदसा, गिबि गिबिथाराव दिनै जोङो रस एनजिअ आरो बैथा एनजिअनि जोङो बानजायनायाव सिनिपारा नैबे हालामाव जोङो गासै 10 जन रान्दि आइजो बिथांमोनखौ जोङो सायख'नानै जोङो दाउखौ कमारसियेलि बा बैगानिक आदब खायदाजों माबोरै फिसिनांगौ बेनि सायाव जोङो बिथांमोनखौ गिबियाव जों ट्रेनिं होदोंमोन। ट्रेनिं होखांनानै बिथांमोननो जोङो दाउ गन्द्रा लुनो थाखाय जोङो बिथांमोननो जोङो माखासे जोङो आसनि हरबाय। बिथांमोना दा गलार गंसे गंसे लुबाय थिं न'नि। ओमफ्राय दा जोङो दिनै बिथांमोनखौ जोङो दिनै जेनेब्ला लकेल दाउ जोङो बिथांमोननो जोङो दिनै जोङो होफैदोङो। रस आरो जोंनि बैथानि बानजायनायाव जोङो 10था जोङो माने दाउजो जोङो हरदो, दाउला मानै खुरियै जोङो हरबाय बिथांमोननो। आरो गासैबो दाउआ जेनेब्ला लकेल दाउ गोजा। आरो बे दाउफ्रा अलरेडि माने माखासेया बिदै दैखानाय, जोङो दासो जों लाबोदोंमोन, बेयावबो दाबो बिदै दैफैदोङो। जोङो बिथांमोननो जोङो दा हरबाय। जों दा बिथांमोनखौ जोङो जेनेब्ला बेनोल' बिथांमोना जिहेतु माने थांनाय समाव फिसाय गोमाजाबाय आरो कभिड-19नि थासारिया बिराद गाज्रि रोखोम गोहोम खोख्लैबाय बिथांमोननि थांना थानायनि राहा लामायाव। लोगोसे दाखालि बावैनि दै बानाया एकदम बिराद गाज्रि रोखोमै बिथांमोननि माने माबाखौ थांना थानायनि जिउ राहा लामायाव हाजिराबो मावनो हायाखिसै, माइ गायनो हायाखिसै। दा बेखायनो माने जोङो रस आरो जोंनि बैथानि बानजायनायाव जोङो माने फिसा मोनसे जोङो प्रजेक्ट लिरनानै इउनाइटेड नेसन डेभेलपमेन्ट प्रग्राम UNDP निफ्राय जों मोनसे फिसा जों प्रेजेक्ट जोङो मोननो हाबोदोंमोन। आरो दा बे प्रजेक्टखौ जोङो पियरलि जोङो जाहा रस एनजिअनि जाहा ललित बर' बिथां, जाय एक्जिकिउटिभ डिरेक्टर, बिथांनि जोङो लिडारशिपआव जोङो बिखौ इमप्लिमेन्ट जों खालायबाय। जों आसा खालायदों जे जोंनि आयंमोना जाय बिथांमोननो जोङो दाउ होबाय, बिथांमोना दाउखौ मोजाङै फिसिहैनानै जोङो माने थाइसेब्लाबो इनकाम जागोन खोमा, जोङो बेखौ जोङो सानदोङो। बिथांमोना दाउ बिदैबो फाननो हागोन बा गावनि न'आव थाखानाय दाउफोर मेरला दंखायो, जों होनाय आरो गावसोरनि थाखानाय बिदैबो फाननो हाबाय। माखासे समाव बिथांमोना बेदरनि थाखायबो फाननो हाहैगोन। एटलिस्टथ' बिथांमोना गरसेब्लाबो थाइसे थाइनैखौथ' मोनथारगोन, आंनि बे साननाया बे। बिदो लोगोसे जोङो देरसिन माने नाजाखुमानाय थांखियानो जाहैबाय जे बिथांमोनखौबोदि सोरबा अनसायग्रा दङ। बिथांमोना माखासेयाथ' फिसाला बा बिहामजोदो थायो आरो खायसेया जेनेबा गाव हारसिङै थायो। दा जोङो जेनेबा नैबे दुखुनि समाव जों बिथांमोनजों गसंफैनायनि ओंथिया बेनो जाहैबाय जे बिथांमोनखौ जोङो थुलुंगा जों होफैदो जे नोंखौबो बा नोंसोरदोबो सोरबाथ' दंफायो, नोंसोरखौबो अनो बा नोंसोरखौबो समाजाव जायगा दङ, नोंसोरखौबो बयबो माने समानैनो नायो रान्दि होननानै, बा जोंनि बर'नि समाजाव जाहा बेबायदि माने मुगैलायनाय बा गादबनाय जाहा बेबायदि जेबो गैया। दा बे बोलोखौनो जोङो होनो थाखाय जोङो बे हाबाफारिखौ जोङो लानाय जादों। आरो दा ओमफ्राय जोङो बेखौनो बुंदों जे बिथांमोना जुदि दाउआ थैनानै थाङाब्ला जे जोंनो जेनेब्ला देनां सास्टेनेबिलिटिनि नामाव आरो जोंनो जुदि 10था करि फिसाखौ जुदि बिसोरो जोंनो देनां गोदोर खालामनानै हरफिनो, अब्लानिया जोङो गुबुन जायगायाव जोङो हैनायनो हालायबाय। आरोबाव जोङो बुरजा जों टारगेट लानो हाबाय। जोंथ' दा 1.5 केजि गाहाम जानाय जोङो हरदो, बिदै दैखानाय हरदो। दा बिथांमोना जुदि बेखौ मोजां फिसियोब्ला हयथ' माने जोंनो बेखौ हरोब्ला जों गुबुन जायगायाव हरनो हाहैलायबाय। जोंनि थांखिया बे। आरो लोगोसे जोंखौ जायफोरा मदद होबाय, रस आरो बैथानि जानानै आङो बिराद thank you आं हरो। आरो जों बेबायदि खामानि मावनाया जोंनि बड'लेण्ड हालामाव गोबां जायगायाव जों खामानि मावगासिनो। रसाबो जिरायना थायाखै, इभेन बैथायाबो दिनै जिरायनानै थायाखै। कारेन्ट गभमेन्टनि जिखिनि लिडारशिपआव जिबायदि माने डेभेलपमेन्टेल सेक्टराव डेभेलपमेन्ट प्लेयारफोरा फैनानै खामानि मावगासिनो, जोंबो बिथांमोनजों जोङो थोजासे हायाब्लाबो जों बिथांमोनजों जोङो सोलोंफादो बा खारलांबाय थाफादो जोङो। आरो मोजां मोनसे परिबेक दा खामानि मावनायनि, जाय जिनिसाव बा जाय जायगायाव गभमेन्टआ गावा थोंजोङै थांना खामानि मावनो हायाखै, बैफोर जायगायाव जेनेब्ला बेबायदि। बेबायदि डेभेलपमेन्टेल एजेन्सिफोरा फैनानै दि खामानि मावदो आरो जोंनि हालामखौ माने जौगाहोनायाव आङो माने कारेन्ट गभमेन्टनि लिडारशिपखौबो आङो माने एकदम माने आं माने मोजां मोनदों आरो। मानो होनबोला जोङो बे सेक्टरनि जोङो माने सासे सासे डेभेलपमेन्टेल प्रेक्टिसनार, जों प्रेक्टिस खालायो आरो जों बुजियो। माने दा बेखायनो माने जोबथारनायाव आङो फिन खनसेबाव आं माने मानगोनां जोंहा ललित बर' बिथां, जाहा रस एनजिअनि जाहा एक्जिकिउटिभ डाइरेक्टर आरो जोंनि बैथा एनजिअनि आफादगिरि नेहाथारि आरो जोंनि साफ्रोमबो सांग्रां मावथि बिथांमोनखौ दिनैनि नैबे हाबाफारिखौ जाफुंसार होनायाव जिबायदि मदद बिथांमोना होबाय, बेखौ गोसो आरो गोरबोनिफ्राय आङो साबायखर बावनानै आं बेखिनियावनो दोनथ'बाय। आरो मिडिया लोगो बिथांमोनखौबो माने जाहाथे माने उनफ्रावबो जोङो बेबायदि हाबाफारियाव जों लोगो मोनलायबाय थायो, आंनि माने ब्रादारहुड फ्रेटारनिटिया मिडिया लोगो बिथांमोननिसिमबो थागोन, अरायबो थागोन। Thank you so much. Scooty आरो बाइक सालायग्राफोरनि थाखाय मोनसे मोजां फोसावथाय। चिरांनि काजलगावआव पेट्रल पाम्पनि साखाथियाव थानाय एमएमएइच अट' हन्डा श'रुमा नोंथांमोननि थाखाय स्कुटि आरो बाइकखौ खम डाउन पेमेन्टआवनो होनायजों लोगोसे मोजां अफार लानानै फैदों। नोंथांमोना बे श'रुमनिफ्राय स्कुटि आरो बाइकखौ खम डाउन पेमेन्टआवनो मोननायजों लोगोसे बेसेन नाङा जासे गंनै हेलमेट, गांसे ब्लेंकेट, नोगोद 500 रांनि खाबुखौबो मोनफागोन। एमएमएइच अट' हन्डा श'रुमनिफ्राय बेफोर खाबुखौ नोंथांमोना 19 नभेम्बरनिफ्राय 31 डिसेम्बरसिम मोननो हागोन। लोगोसेयैनो गोजाम स्कुटि बाइकफोरखौबो बे श'रुमाव सोलाय सोल' खालामनो हागोन। नोंथांमोना एमएमएइच अट' हन्डा श'रुमाव स्कुटि आरो बाइकखौ बायनो गोसो दङब्ला नैबे मबाइल नम्बर 8720957824 एबा 6001916155 आव थोंजों फोनांजाब खालामनो हागोन।